আপনি যাই নাকি নিউজের রাজনীতি প্রচুর রাজন আগারি দিয়ে আপনি ডাব ডাব মেমারি হয় রাজ্যের রাজা প্রার্থী সময় বিধান আছে গায়ে রাজন আছেন বিধান ভাই থানায় করছে মা বাহাদুর লাগন আরে মা ভাই রাজ্যের রাজা ওখানে দেখো বিধান ভাই মিছিলানে লাগন रायमना सिङाव थानाय रायजो राजाफ्रा गोसो दुंहाबथारनानै फरायनो आंखौ खावलायहरनायखाय आं बेयाव नुजाफैदों आरो दिनै बेवहाय गोबां बिबांनि रायजोफोर दिनै ज' जानानै आंखौ जे फरायदों आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर होदों आङो दिनै इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोर प्रमद बर' सार इन्जि ब्रह्म सार रनगोरान हाजारि सार गबिन्द बसुमतारी सार गासैबोनि आशीर्बादजों अननायजों सराइबिल समस्तिनि बिजाथि जानानै फैदों दिनै सराइबिल समस्तिनि रायजो राजाफ्रा आंनि सायाव गोबां मिजिं दं आंखौ लानानै गोबां सिमां दं बे मिजिं आरो सिमांखौ मोगथां महर होनो थाखाय आङो नाजालांबाय थागोन सराइबिल समस्तिखौ बिटिसि आवनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन समस्ति बानायनो थाखाय आं नाजालांबाय थागोन रायजो राजानिफ्राय नोंथाङा माबायदि आसा खालामदों रायजो राजाया दिनै नोंथांमोना नुबाय रोजा रोजा रायजोफ्रा ओंखारनानै दिनै आंखौहाय आशीर्बाद होफैदों आंनो बोर सारस्रिफैदों बोर सारस्रिफैनानै बिथांमोना आंखौ दिनै थुलुंगा होफैदों बेनो मोनसे इंगित जे मुलाया देरो बेखौ बिलाइ गांनैयावनो सिनायो फैगौ बिसायख'थियाव सराइबिलाव बबे हान्जाया देरहानो थांगासिनो दं बेखौ बेयावनो नोंथांमोना मिथिनो हायो एबारनि बिसायख'थियाव ट्रेक्टरा नांगालबो होख्रेमगोन सराइबिल समस्तियाव ट्रेक्टरनि जय जागोन आच्छा बे आबहावा बिपिएल राजखान्थि दोलोनिफ्राय बिथां मिथुनजय नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो देरहासारनानै एमसिएलएखौ आवग्रिनानै दं दा नोंथाङा बेखौ माबायदि फेजेननो साखाफारा आदा मिथुनजय नार्जारिया बेयाव खननै बिथाङा एमसिएलए जानानै देरहालांबाय खनसे एमबो जाबाय बिथाङा दिनै समस्तिनि हालोदा जोबोद गाज्रि समस्तिनि रायजो राजाफ्रा बेनि सायाव गोबां खुद्रिनाय दङ थांनाय मोननै टार्मावबो लामा सामा दालां स्कुल कलेज साब सेन्टार हस्पिटाल जेबोखौनो बिथाङा खालामनो हायाखै बेखौ खुद्रिनानै एबारनि बिसायख'थियाव रायजो राजाफ्रा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन प्रमद बर' सारखौ 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो थाखाय भट होगोन आरो जों सराइबिल समस्तिनिफ्राय प्रमद बर' सारनि सरकाराव गोग्गोमै बाहागो लागोन रायजो राजानो मा मेसेज होगोन बे हाबाफारिखौ लाखिनानै रायजो राजाफोरखौ आं खावलायहरदों बिटिआरनि जेसेबां 40टा बियाब दङ 40टा बियाबावबो ट्रेक्टर सावगारियाव भट होनांगौ जोंहा जे शान्ति सम्प्रीति विभिन्न जाति जनजातिनि गेजेराव मिलायलायनाय फैदों अनलायनाय फैदों बे अनलायनाय मोजां मोनलायनाय आरो शान्तिखौ जोङो अराय गोजोर खालामनांगौ आरो बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव मोनसे गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौ जेरैबो बिथिङाव जौगाहोनो थाखाय जोङो खामानि मावनो प्रमद बर' सारनो जोङो फिन खनसेबो सुजुग होनांगौ नोंथाङा गुवारै फोरमायना होनो थाखाय नोंगौ जों मिथिगौ बिथांखौहाय बियाबनि दाब दाब जायगायावहाय गोबां रायजो राजाफोरा बिथांखौ बिजाथि राजन नार्जारि बिथांखौहाय बियाबनि दाब दाब जायगायावहाय बरायनायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै बिथांनो मान बावफैदों लोगोसे बे समावहाय बिथांनिफ्राय आबुङैनो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनानै मोनबाय आरो माखासे उननि समावहाय नोंथांमोन रादाब नायगिरि नोंथांमोनखौहाय बिथांनि सोमोन्दै माखासे बाथ्राखौ मिथिबावगोन बे समाव दिनैनि जायनाखि रिपर्ट होनाय बे एसेयावनो थुंगेथ'बाय।